बोहैथि दाननि फैगौ 27 निफ्राय 2 मार्चसिम गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डआव खुंफुंजागोन बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल। लाइमोनफोरखौ आथिखालनि थासारिजों गोरोबहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बड'लेण्डआव गिबि खेबनि थाखाय बानजायनो लादों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल। बिटिआरनि बिखा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव सानब्रैनि हाबाफारिजों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलखौ खुंफुंगोन। खुंफुंजानो गोनां बे फेस्टिवलाव सा सानजा भारतनि गुबुन गुबुन मुलुग सोलोंसालिफोरनि दैदेनगिरि, भारत हादरनि गुबुन गुबुन मुलुग सोलोंसालिनि दैदेनगिरि लोगोसे हादरनि बाहेरनिफ्राय सोलोंथाइनि फारसे गोबां गुन गोनां सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन। खुंफुंजानो गोनां बे फोरबोनि थाखाय दिनै खुंफुंजानो जायगायाव लाइ खुन्थिया गायसननाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बुंथिगिरि खाथिराम बर', मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज सरगियारि, मावफुं सोद्रोमा उरुप कुमार दे, मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा, बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि फरायसा फरायसुलिफ्रा। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि बेन्दोङाव बेवहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल 2023 बेखौ खुंनो थांगासिनो दोङो आरो दिनै बेवहाय जि माने जानो गोनां फोथार, बे जानो गोनां फोथाराव गाहाय खुन्थिया गायसननाय जि हाबाफारि, बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया जादों। बियो 27 फेब्रुवारिनिफ्राय 2 मार्चसिम जागोन बियो आरो सानथामनि हाबाफारि आरो बे सानथामनि हाबाफारियाव भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैगोन आरो भारतनि आरो आसामनि आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि गोबां माने सुबुंफोरा बेवहाय माखासे माने रोंगौथि गोनां सुबुंफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो बे नलेज फेस्टिवलनि गेजेरजों बे जों माबायदिहाय माने आथिखालाव जि मोनसे जौगासार जि मोनसे थासारि बा जौगासार जि मोनसे हादोर, बेजों जोङो बोरैहाय माने गोरोबनानै थांनो बेनि माखासे बेवहाय डिजाइनफोरखौ खालामनाय जागोन आरो बे नलेज फेस्टिवलनि गेजेरजों नैबे बिटिआर ओनसोलाव जोंहा जिखिनि माने जौगानो गोनां बा जोंनि फैबाय थानाय जिखिनि फरायसाफोर माबायदिहाय जोङो बेनि गेजेरजों माने बोरैहाय माने सुबुं सम्पद जोङो जौगाहोनो हागोन, बेनि जि नाजानाय, बे नाजानाया बे नलेज फेस्टिवलनि गेजेरजों बेयो जागोन। दा बेवहायथ' दासिम जाय माने बानजाय आफाद, बे बानजाय आफाद इउनिभारसिटिनिनो माखासे बिबानगिरिफोरखौ लानानै बेवहाय बानजाय आफाद बानायनाय जादों आरो बेवहाय बानजाय आफादनिफ्राय गोबां माने जिखिनि माने सुबुंजों सोमोन्दो लाखिनांगौ, जिखिनि फसंथानफोरजों सोमोन्दो लाखिनांगौ, बे फसंथानफोरजों सोमोन्दो लाखिनाय सुबुंजों सोमोन्दो लाखिनाया जाबाय थादों आरो बेनिफ्राय जोङो मोनथिनो हायोदि जि जानो गोनां 27 फेब्रुवारिनिफ्राय 2 मार्चसिम जानो गोनां जि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल, बेवहाय भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरनिफ्राय, जायखौ जों फरेन कान्ट्रि होननानै बुंनाय जादों, बेबायदि फरेन कान्ट्रिनिफ्रायबो बेवहाय बाहागो लागोन आरो माखासे सुबुं धोन बेवहाय रिसर्स पार्सन हिसाबै बेवहाय बाहागो लाफैगोन। दासिमाव बेसेबांसो हादरनिफ्राय दा आथिखालावथ' बेवहाय नायखमैबो माने 10 आरो 15 हादोरनिफ्राय, गुबुन गुबुन हादोरनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैनायनि जि मोनसे इनफरमेसन बेखौ मोनबाय थादों जोंनि जि रायदाव आफाद बा बेखौ खुंफुं आफादा आरो बे हिसाबैनो बेबायदि गुबुन हादोरनिफ्रायबो बेवहाय बाहागो लानाया जागोन। गुवारै फोसावनाय जाबाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिटिआरनि बानजायनायाव इन्टारनेशनेल बा बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जानो थांगासिनो दङ। बेयो जागायगोन 27 अक्ट', नैबे फेब्रुवारिनि 27 अक्ट'निफ्राय 2 मार्चसिम जागोन आरो बेयो ओरैबायदि मोनसे प्लेनिं लानानै बानायनाय जादों, जोंहा चिफ सारा बेनि सायाव ओरैबायदि मोनसे कनसेप्टआ क्लियार, बे बिथांनि डिरेक्सन मथैनो जोंनि इउनिभारसिटियाव खुंनाय लानाय लोगो लोगो माखासे वार्किं ग्रुप्स माखासे दानानै होनाय जादों आरो साब कमिटिफोर दानानै होनाय जादों आरो बे वार्किं ग्रुप्सआ जोंहा 19 मोनसे माखासे थेमेटिक एरियास, बे 19 थेमेटिक एरियासनि सायावनो गासिबो सेमिनार, वार्कशप, डिसकासन, डेमनस्ट्रेसन, एक्जिबिसन गासिबो बे 19 थेमेटिक एरियाखौ बेस खालामनानै खालामनाय जागोन आरो ओमफ्राय बेफोरनि सायाव डिसकासन आरो कनभारसेसन आरो माखासे पेपार प्रेजेन्टेसननि थाखाय जोंहा इन्टारनेशनेल माखासे हाइलि क्वालिफाइड रिनाउन्ड स्पिकार्स, स्कलार्स, साइन्टिस्टफोर फैजोबगोन, जेरै बांलादेशनिफ्राय नबेल लरेट माबा होननाय बिसोर फैगोन, इंलेन्डनिफ्राय फैगोन, इउएसएनिफ्राय फैगोन, माखासे गोबां फरेन कान्ट्रिसनिफ्राय एब्रडनिफ्राय फैगोन आरो बाहाय बाहागो लानो। दा जोंनि नेशनेल लेभेलनिफ्रायबो माखासे गोबां गोजौ लेभेलनि माखासे नलेजेबोल माखासे स्पिकारफोर
मोजां मोजां माखासे माबाफ्रानो नेशनेल रिपिउटेड स्पिकार्स बिसोर फैनानै बाहागो लाफैगोन दा बेफोर गासिबोखौ जों नायोब्ला जोंनि जायगानि मानसि जोंनि फरायसा आरो बे एरियानि माखासे मानसिफ्रा बिसोरनिफ्राय गोबां सोलोंनानै लानो हागोन आरो सोलोंनायजों लोगोसे जोंहा एक्सप'जार फैगोन मोनसे जोंनि फरायसाफोरनि गेजेराव आसा खालामो बे नैबे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि माखासे एक्सप'जारजों लोगोसे गोबां जों सोलोंनानै लानो हागोन बेखौ आसा खालामबाय आरो